बि, अब्ला नोंनो होनाय जागोन। नागिर, अब्ला नों मोनगोन। दराव सौ, अब्ला नोंनो दरखौ खेवना होनाय जागोन। मानोना साफ्रोम बिग्राया मोनगोन, आरो जाया नागिरो बियो मोनगोन, आरो जाया दराव सौगोन बिनो खेवना होनाय जागोन। नोंसोरनि सोरबा बिफाया गावनि फिसाज्लानो ना बियोब्ला जिबौ होगोन ना? नङाब्ला दावदै बियोब्ला अंख्रेमा होगोन ना? नोंसोर गाज्रिब्लाबो गावनि गथ'फोरनो माबायदि मुवा होनांगौ बेखौ मिथिगौ। बिदिब्ला जायफोरा बिनियाव बियो, सोरगोनि बिफाया बिसोरनो गोथार जिउमाखौ बांसिन होगोन। आं बेखौनो बुङो, थांना थानो नोङो मा जागोन, नङाब्ला मोदोमाव मा गानगोन बेखौ जिंगा दासि। मानोना जिउआ जानाय लोंनायनिख्रुइ आरो मोदोमा गाननाय जोमनायनिख्रुइ देरसिन। दाउफोरखौ नायहर, बिसोरो फोआबो आरो हायाबो, दोनथुमग्रा न'बो गैया, थेवबो इसोरा बिसोरखौ जाहोदों। बिदिब्ला नोंसोरो दाउफोरनिख्रुइ बेसेबा बेसेन गोनांसिन। माया नोंसोरखौ जिंगासि होयो? नोंसोरनि जिउखौ फोलावनो हागोन ना? नोंसोरो बेबादि फिसा खामानिखौनो मावनो हायाब्ला गुबुननि थाखाय मानो जिंगासिदों? बिबारफोरखौ नायहर, बिसोर बोरै देरो। बिसोर मावाबो दाङाबो, थेवबो सल'मना गावनि समायनायाव बेफोरनि बारसेफोर बादि गानाखैमोन। इसोरा गाबोननो अराव गारजागोन हाग्राखौनो दिनै एसेबां समाय होदोंब्ला, अ इसेल' फोथायारिफोर, बियो नोंसोरखौ एसेग्राब समायनासिन खालामगोन। जोंनि फोथायनायखौ गोगोमसिन खालाम। नोंहा सिबिं गरसेनि समान फोथायनाय दंब्ला नों बे इन्दि बिफांखौ बुंनो हागोन, रोदायैनो गुबुनानै लैथोआव रज'है, आरो बियो नोंखौ मानिगोन।